थांनाय 31 अक्ट'बर Yes, थांनाय 31 अक्ट'बर इंदिरा गांधी जोंनो बुथारजागोन आदिनिसो जों 2 बोसोरनि पालन खालायो चिनर थांनाय 31 तारिखआव जों पालन खालायो अक्ट'बरनि 31 तारिखआव आदिनिसिमि जों दिनै जे जगार सुजाक संहति पदयात्रा और संहति पदयात्रा दिनैसिम शुरू खालायो जोंना 19 तारिख नभेम्बर 19 तारिख जों जान कारण के जों नुका बीजेपी सरकार बीजेपी दल क्षमता फैमानि परे थांनाय 10 बोसोर पाल्लाई थांगा देशे जाति जाति दांगा धर्म दांगा विभिन्न क्लासे दांगा এই যে অবস্থা সৃষ্টি খালাইবার সরকারनि मददे सृष्टि जों सारा भारतवर्षनि भारत सैमानो बेपार गाजेनो जों थांनाय 31 अक्ट'बरनि 19 नभेम्बर पर्यन्त दिनै आवनि बागै जों दिनै प्रतिटी जिल्ला त्रिपुरा जिल्ला प्रतिटी प्रतिदिन तृणमूल কোনো জায়গা जोङो थायो दिनै नागारजुला विधानसभानि जोङो अनुष्ठान कर्मसूचि जों पालन खालामदों जों खोना पाइनायाव खोना 19 तारिख दिनै पुरा जोंनि बाजाराव नागारजुला तो जम्बु जरा दिनै रेलि खायजानाय हिमबटक हिमै माने बसखांनि नाहारमं तामरक बसखांनि नाहारमं ताम जोंनाय संहति जोंनाय जतल जाति धर्म जों जते एकलै आगिनि हाइजिं दंनानै आरो जोंनि जाति हिंसा धर्म हिंसा सम्प्रदाय हिंसा ओ हिंसानो जों नायो दिनै भारतवर्ष स्वाधीनता मानमानि परे जे जाते भारतवर्ष चलिका ठीक आगामी दिनाव बाहायकेनो चलिथों जोंहाबो नाय